नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरफिनबाय दाथ' जेनेबा थास' बिबारनि सिजन सोलिगासिनो नालाय स' नोंथांमोनाबो गासिबो जाबाय जानो हागौ थास' बिबारखौ दिनै माने जोंहाबो जानो नागिरदों एबार बोसोराव फार्स्ट दिनै जानोसै आरो थास' बिबारजों अमा बेदर बेखौनो नोंथांमोनजों जानाय संनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसोबा जोबजासिम नायलांबाय थादों दानिया आङो थास' बिबारखौ संनोसै ini daunnya थास' बिबारखौ बेदरखौ रुना लानोसै नावमोन थास' बिबारखौ सुनानै लाखाबाय दा गासैखौबो देनानै लाखाबाय बानलु गोरान सामब्राम गुफुर जाब्रां जिरा गासैखौबो रेडि खालामनानै लाखाबाय Mana nih? दैखौबो फुदुंना लाखाबाय दै गुदुंखौ होगोन नालाय
बेदरखौ होनानै मिथिखायो दै होबाय दा लोगोफोर दसे गोदौनो होनोसै केमेरा नालाय बोरै बनदो दा साखि नायनोसै लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै डेन्जार गोथाव जाखादों माने फार्स्ट जाबा माने सब बुस्थुखौनो माने गोथाव मोनखायो आरो डेन्जार गोथाव मोनखादों संख्रिबो नांदो मानाखैबो आरो बरियाखा दै गांसोदोंहाय सान्दुं गोसाथार नालाय गोरलांबोसिबाय बुथुम 집에 그만 예, 그만 좀 있는 거. 사실 뭔지 모르겠어. गांसोदा ओंखाम जानोसै दा ओंखाम जानोसै दा लोगोफोर आयौ मासे गुदुंथार गुदुंथार जाबायना दा ओंखामखौ जाग्रोना लानोसै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय